बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन ओंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा बिटिसि 6 सिडिउलनि बिटिसि दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोनदों बे मोनगासिनो दङ नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा रायजोफोर नोंथांमोना जेने नुनो थांगासिनो दङ आं दा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जोंना नै दाख्लैसो ट्राइ एन्ड बेल एन्ड ब्लक लेन्डनि सायाव मानाव गिदिर बिटिआरनि मावफुं सोद्रोमा EM रनजित बसुमतारी सारा मा खोथा बुंदोंमोन आरो बिनि सायाव नेपालिफोरनो बिसोरनो हा होनाय दिनै बबेबा नेपालिफ्रा होजायो होजाया बेनि गैया एक्चुअलि गासिबो जोंनि BTC आव बिसोरना हादर दंखायो देश दंखायो बिसोरनि सायाव ब्लेक एन्ड ब्लक लेन्डनि सायाव बिसोरनि होनायनि कमप्रमाइस खालामना दा बेनि सायावनो जोंना ट्राइबेल ब्लकनि खामानि मावग्राफोर होननांगौ जाबाय व्यक्तिगत सार्थ हिसाबैबो बिथां सारमोना मावगासिनो दङ आरोखि दा बिदिब्ला आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों दा बेनि सायावनो गोख्रोङैनो बाथ्रा बुंदों आरो जुदि खामानि मावनांगौ जुदि जायोब्ला गोख्रोङैनो खामानि मावगोन दा पंकज इस्लारि सारा मा बुंदों दिनै जोङो बिसेस मोनसे आयदानि बिसयै जे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनो बा नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेस मिट होदों बेनि खारना जाहैबाय दाख्लैसो 4 तारिखआव BTC सरकारा होनाय केबिनेट डिसिसन लानानै गरखाफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय नेपालिफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय बिनि सायाव जोङो गोबां जोङो साननांगौ जानानै फैदों बे रायजो राजाफ्रा जोंनि सायाव सोंथि सोंदों जे नोंथांमोना ट्राइबेल राइट्स प्रटेक्शननि राइटनि जानानै बिनि सायाव मा थांखि लादों बे बुंनायाव जोङो मिडियायाव फैनो गोसो गैयामोनबाबो जों दिनै रायजो राजाफ्राबो जाहाथे मिन्थिनायनि थाखाय जे BTC सरकारा मा डिसिसन लादों बा बिथांमोनहा गावसोर निजे लादोंना गुबुनजों खालामहरजादों बिनि सायाव जोङो बिथङै मिन्थिलायनो थाखाय जोङो बे आयदाखौ लानानै दिनै मिन्थिहोनो लुबैदों जे जोङो बे नटिफिकेसननि सायाव जोङो 8 तारिखआव जोंनि CM प्रमद सारनो जोङो मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डाम होनायनि मोनायावनो जोङो मोनाबिलियाव जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव जोङो इउटुबाव नुनो मोन्दों जे EM रनजित फेरेंगा सार बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे गरखाफोरनो बेबादि नेपालिफोरनो गथाय नेपालिफोरनो होनाय जानाय नङा बे सार्टिफिकेटआ मात्र माखासे गरखाफोरनि जायफोर प्रटेक्टेड बिसोरनोल' होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय बाथ्राया बेसो जे बे जिनिसा जाय प्रटेक्टेड बा जायहा जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा BTC 6 सिडिउलनि BTC दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोनदों बे मोनगासिनो दङ नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा बेखौसो जों कुइसन खालामो जे बेखौ मानो होबावनांगौ जादों बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जायहा BTC बासिन्दाखा बियो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बेंगलियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा मारवारियानो जा बिहारियानो जा बिसोर मोनगासिनो दंखायो नाथाय बेखौ होबावनायनि खारना मा मानसिफोरखौ माने कनफिउज खालामनायनि खारना बेनो जादोंमोन मा जे बिसोर मोनोब्ला उननि बेलायाव आरो बिदिबा जोंहा गिनांगौआ बेसो गरखाफोरखौ नेपालिफोर जायहा माने गिदिर राष्ट्र दंखायो गिदिर देश दंखायो आरो गोबां नेपालिफ्रा जुदि फैनानै जोंनाव बे प्रटेक्टेड जानानै जुदि जोंनि हा हु लायोब्ला बिनि उनावबो सोरबा राजबंसियानो होन सोरबा मदासि सोरबा गुबुनफ्राबो होनगोन जे जोंबो बाहायनो बासिनो थाखा जोंनोबो बेबायदि प्रटेक्टेड नांगौ होननानै दिनै जों कुइसन खालामो नेपालिफोरनो मानो प्रटेक्सन नांगौ बिसोरो जे मोननांगौ मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो BTC आवबो बे एखे मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो नाथाय BTC 6 सिडिउला जाहैबाय जोंनि बर'नि थैजों बाहाय प्रटेक्सन गैला हाजार बर'नि जोहोलावजोफोरनि बिमा बिफा जोंनि फंबाय बिनानावफोरनि थैजों बानायनाय बे BTC 6 सिडिउला BLT सुथिजों जानानै जों 6 सिडिउल बानायनो हाबाय
बिनि थाखायनो जोङो जेला ट्राइबेल बेल्ट ब्लक दंखायो आसाम लेन्ड एन्ड रुल एक्टआव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामबावनानै बे 6 सिडुलखौ होनाय जादों बिटिसिनो माने बर'फोरनो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बियो कार्बि आंलं कार्बिफोरनि थाखाय डिमा हासाव डिमाफोरनि थाखाय गार' हिल्सआव मेघालय गार'फोरनि थाखाय बेबायदि दङ गार' खासिफोरनि थाखाय बेबायदि गावबागाव जातिनि थाखाय मोनसे होनाय दा दिनै जों बुंनो हागौ दिनै बेवहाय जाय अरुणाचल बादि बिसोर माने 6 सिडुल बिफिनदों जाय मणिपुर गावसोरनो देशखौ सालायगासिनो दं स्टेटआ बिसोर दं माने बिसोर बिफिनदों दिनै सनम वांचुकआ दिनै माबाखौ लादाखखौ मोनसे इउनियन टेरिटरि होबाय इउनियन टेरिटरि होसेयावबो बिसोर जोंनि इउनियन टेरिटरिजों साफिसियेन्ट नङा जोंनो 6 सिडुल नांगौ मानो होनबा इउनियन टेरिटरि मोनब्लाबो जुदि बाहाय 6 सिडुल बा प्रटेक्टेड थायाब्ला बिसोरनो हा हुखौ बायजोबगोन होनबा दिनै लादाखिफ्राबो गोमाजोबगोन नोंखायनो सनम वांचुकआ बाहाय फैदोंमोन जोंनि बिटिसि 6 सिडुलानो स्ट्रंगेस्ट 6 सिडुल होनानै मानो होनबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल एरियायाव बा जोंनि प्लेन्स एरियायाव खालामनाय जादों खुनु इन्डियायाव गैया दा बिथाङा बेवहाय जोंनि माबा मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेवहाय गौरांभाई पार्कआव बे कालचारेल कमप्लेक्सआव कालचारेल एन्ड एडुकेसनेल कालचार मोनसे माबायाव फेस्टिभेलाव बाव फैदोंमोन बेवहाय बियो 6 सिडुलनि माबाफोरखौ बेवहाय लाना फैदोंमोन बियो स्टाडि खालामफैदोंमोन नाथाय जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंनि अफिसारफ्रा बिथांखौ मोजां हेल्प खालामहराखै बिथांनो मोजां रिप्लाइ हराखै बिथांखौ मोजां माबा खालामाखै जायनि थाखाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जे बिथाङा जे 6 सिडुलजों मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय प्रटेक्सन होनायनि थाखाय मोनसे गोरा आयेन बे आयेनखौ बिथाङा मिथिलांनो लुबैदोंमन बा जोंनि बिटिसिखौ स्ट्रं होनना मिथिनायखाय बिथाङा फैदोंमन नाथाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जों बेखौ मिथिनो मोनदों दिनै बिटिसि 6 सिडुलाव जोंनि थाखाय रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायखौ नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ 6 सिडुल जाबाय बे गासै बिटिसि 6 सिडुलाव खुनु बाहाय दस्रा प्रटेक्सन मोना बेवहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बेवहाय जोङो गुरखाफोरनो सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बेवहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोना रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बास खौरांखौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिनाय होनबाय बिथांमोनहा सोरजोंबा सालायहरजानाय लामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसेयावबो मानो होदों नैबेहा जोंहा कुइसन जादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 सिडुलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 सिडुल बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बे 6 सिडुलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोनहा बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो 6 सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन ओंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे बिटिसि 6 सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव मानो होनबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालिफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोंनि 6 सिडुलाव जों जख्लबसेल' बर'फोर बेवहायनो जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ
माने उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि सिक्स सिडुलखौ माने उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमटारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव सिक्स सिडुल सायाव जों रायजो स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल लेन्ड बेल ब्लकआल' बे जोंनि बे सिक्स सिडुला जाहाथे थांनानै थायो सिक्स सिडुलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बिनि थाखाय बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे सिक्स सिडुलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दिनैसिम दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै सत्र'बोसो होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइस मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों फाहामनानै फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोरनाव जों बुजिबा बे बिटिसिनि मानसिखा बिसोरखौ जोङो इउनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड सिटिजेन होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै होहरबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रायाव हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा होहरनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै होहरबाय बिसोरखौबो जुदि होयोबा बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिखुनानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोङो बिटिसियावनो जुदि दोननो होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा बे इनक्लुजारफ्रा मोना बे इनक्लुजारखायनो बिसोर जोंनाव हाबफैदों इनक्लुजार नङाबा बिसोर गावनि गामियाव थांगोन बेनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जाय जायनिफ्राय फैदों थांथों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल बिटिसिआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन होमबा जों नाख्रेबजागोन बेनिखायनो रन्जित सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा बे कमप्रमाइसजों बे खोथा गैया बिसोर माबेनिफ्राय फैदों थांफिननांगौ मानोबा इनक्लुजार बेवहाय दिनै इनक्लुजार खालामनायनि थाखाय जोंहा बेवहाय हमदर्दि जानांगौ बा जोङो बिसोरखौ अननांगौ बे खोथा नङा जोंनि फिउचार बिदिबा जोंखौ सोर अनगोन जों बहा थांनानै थागोन जों बेखौ नाहरगोन जों होनबा जों दा बे 10 बोसोरनि उनाव जोंनि फिसा फिसौआ मिथिया बेफोरखौ जों दा आन्दलनकारि मोननायखाय जों बेखौ मिथिगौ नाथाय उननि बेलानिया जेब्ला मिथिया नोंसोरनो नै आवगायनि लिडारफ्रानो आवगायनि दैदेनगिरिफ्रा जेबो खालामलाङाखै बेबायदि बिदिखासो होमबा जों मा जाहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा मा जाहैगोन उननि जिल्लाया मा जाहैगोन बे सिन्थाखौ लानानै जों दा बे जिनिसखौ जोङो इनिसियेटिभ लानांगौ जादों बायध'था जादों जोङो बेनिखायनो प्रमटारनाव रिकुवेस्ट जाहाथे बेखौ बे गिदिर भुलखौ हानिखौ कमप्रमाइस दाखालाम दस्राखौ कमप्रमाइस खालामबाबो हानिखौ कमप्रमाइस दाखालाम जों बेखौल' रिकुवेस्ट खालामो मा गोनांथि दंमोन बेबायदि बैसो जानायाव हारिनि थाखाय गावनि व्यक्तिगत सार्थनि थाखाय थाखा गारनानै खामानि मावनायनि नाथाय हारिनि थाखाय सिन्था खालामनाय दं बे पंकज इस्लारि सारमोना आरो गोबां दावराव देख्रेब सारमोना हारिनि थाखाय नांनाय दङ गांनाय उखैनाय दङ इयुननि समाव जोंनि फिउचारफ्रा जोंनि फिसा फिसौफ्रा बर' जाथिफ्रा गोमालांनायनि चान्स थानो हागौ बेखायनो बेबायदि ट्राइबेल ब्लेक एन्ड ब्लकनि सायाव प्रटेक्टेड खालामदों दा जोंनि सायाव बर'फोरनि सायाव गोबां ल'नि सायाव सोलोंनांगौनि गोनांथि दङ दा आयेनखौ जों माबायदि खालामोबा फरायनानै माब्रै रैखा खालामनो हागोन जों बेखौ गोबां फरायनांगौ दङ ओंखायनो जोंनि दा जेनेरेसन फंबाय बिनानावमोन बिसोरो फरायनांगौ ल'खौ फरायनानै आयेनखौ फरायनानै मिथिनानै लानांगौ दा जोंनि सायाव जोंनि 6 सिडुलनि सायाव गोबां मेगन आलौनाय दङ जोंनि सायाव बर'फोरनि सायाव बे 6 सिडुलनि सायाव गोरा आयेन दङ होननानै बे गोरा आयेनखौ सेख'नानै जोंनि 6 सिडुल बिटिसिखौ सेरखाय बेखाय बोखावनो साननाय दङ अब्ला नै दा जोंनि बिटिसिआव थानाय जेन पावार एन्ड फांसनाव नै दा मावगासिनो दङ अब्ला बे बिटिसिआव थानाय सरकारा मबे लामाजों अब्ला बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा निस्सय जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम लाइक खालाम